खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 16 अक्ट'बर 2020 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनो हागौ। गोसोआव गोजोननायनि आंखाल जागोन। सोरजोंबा नांलाय खमलायबो जानो हागौ। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। गोसोआ बायग्लिगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। जेंना नुजागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा। खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोद लोरबां मोनगोन। गियाननि आंखाल फैगोन। गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौबो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन। गोजोननाय गैयै जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोबां हेंथा नुजाथिगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। धोननि खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। न'खराव एना एनि फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। साननायफोरा देबर नांगोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननानै गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मोनजायो। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। गोसोनि बोलोआ देबर नांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजां थानाय नङा। देहानि बबेबा मोनसे बाहागोआव जोखोम जानांनो हागौ। सोरबाया लाजि फोनांनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां।
समाजाव मान मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन, लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, मोनफ्रोमबो खामानियाव हेंथा नुजागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा, बेफार फालांगियावबो मोजां नङा होनजायो, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि टेनसना बांगोन, गुबुना खहा खालामनो नाजागोन, गोसोआव जिंगा बांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, न'खराव अनलायनाय फैगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन, जायखि खामानि मावा मानो खामानिफ्रा जाफुंगोन आरो गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।